Yang जाहैबाय बेनि उनाव दङ राजिब बसुमतारी मेम्बार ब्लक बिटिआर बिथांमोनखौ फारियै फैनो थाखाय आं खावलायबाय। बेनि उनाव दङ लिअ बसुमतारी हार्डकर मेम्बार बिटिआर दादगारि आरो रनेन बसुमतारी एक्टिभ वार्कार बिटिआर क'क्राझार बिथांमोनखौ गिबि बरायनायनि उनाव जों आलासि बिथांमोन दं आरो बे आलासि बिथांमोनखौ जोङो फारियै बिबुंथि होलांगोन। रत्न नार्जारि एक्स सेक्रेटारि बैजारि फेब्रुवारि बिटिआर आरो बिरमान बसुमतारी एक्स भाइस प्रेसिडेन्ट इउ बिटिआर आरो राजिब बसुमतारी मेम्बार ब्लक बिटिआर बिथांमोनखौ गिबि बरायनाय जाहैबाय। आरोबाव जोंनि दतमा ब्लक कमिटि बिटिआरआव गोबां सोद्रोमाफोर दंबावो बिथांमोना फ्राय 600 जनसो जागोन। दा बिथांमोनखौ जोङो उननि हाबाफारियाव बरायनो नागिरदों आरो सेप्टेम्बरनि एनडिपिपि डिजेन्टेड केम्पनिफ्राय जोंहा 700 जनसो एनडिपिपिनि सोद्रोमाफोर फैगासिनो दं, दैदेनगिरि फैगासिनो दं। बिथांमोनखौ आरोजा फैगोन आरो बेनि उनाव दङ सत्य बसुमतारी लिगेल सेन्ट्रेल लिगेल उकिल हन्टा